Iya, isyarat. Bahaya namun dah waktu itu dari on China kan kapal di jengna jeng suka bukan di jeng toko selang deh. Bahaya dah bangsa kan di jeng sih. Bahaya apa punya hak terlalu nesa orang selama ada raja lah, ayah kalah. Apa kau jadi? Apa jadi? Apa kau ni raja lah, ayah kalah. Karena sarangnya dong orang pelindung. Bahaya sonai kaunai janai lengai kalah kan dari kaum nesa dari kalah raja lah kalah. Bahaya dari sini Robi bermain ladang Robi raja teman dari itu kakak pasar dan seperti musuh ladang tahu umum ladang tahu sekolah kopi kodan janai lengai atau binai foto binai jora tulis lanani dari bina bos dari bangunan dari asin sebab arjanya atau dari mana pun
हाया होननानैबो बुंनो हायो नोङो नुनाबो मालाबो बारासो जाबाय बिसोरो ओंखायनो उन्दैबाबो थैनानै थांबा खुलुमनांगौ जायो गावनो औ बारासो जाबाय मानसि बेथ' मोदाय जाहैबाय बेनो नामै बिदा होनानै होबाबो जायो साबसिन बावबाय होबाय दिनैनिफ्राय गैला नोङो एसे फंनैसो बुंहर दे नोंजों हाबा जानानै संसार जानानै फिसा फिसौ गालांबाय नेरसोन गालांबाय निथि गालांबाय नोंनो दिनै मावदों दांदोंमोन गायदों फुदोंमोन नोङो दिनै नोंना नोंसै आंना आंसै नोंनो बावबाय जेखौ होदों बेखौनो लादो होननानै बुंहरदो फंनैसोल' जेखौ होदों बेखौनो आजावदो होननानै बेमार आजारबो जाबाय बुंनोबो हाखाया मालाय बिसोरखौ लाबाय थाया गावखौना बाथो बेखौ बाथो बे नङाबा जिरायजाया नङा मालायनि जानाया बारनानै जिरायले बारनानै औ जाबाय बथल एसे बथलाव बाहाय दोनजाया बथल लायनानै होफैखाथारबाय आङो होनो मोनाखै हनै आलासिफोर होदों खुन्दुंखौ खाथिबाय
hello. À, đây chị rồi. Có sao xin lại đi kia. Rồi. Ôi trời. Mày không cứ làm cái này. Why not? Đang là đi bên cả bạn là quay ra đây. 당신은 가져라. 이 신흥이 사요 보이. Tuh mila masuk. 가족이 안 하고 저걸 팔아야
दिन्थिनानै गावब्रा बिथां गामि बेंगिरि बिथांनो आं जासिनानै जय बिश्व होनायनि नामै आलो गोजोन बेनि फट'आ दिनै सौहैथों होननानै बारजों दैजों अरजों दानायाव सोरजिनायाव दिनै नोंनो साया साफोरनो थाखा फैसा धोन सम्पति एरना होना बेनिखायनो सानजानिखौ जय दिनै जोंनि गथ'आ मोजाङै सोरगोआव आलो गोजोन मोनहैथोंनि जय जोंनि गथ'आ दिनै सोरगोआव आलो गोजोन मोनहैथोंनि लोगोफोरजों आलो गोजोन थाहैथोंनि गैया बेसारा बिनि सरि बिनो हरलाय थाइनै चिनो